Hello everyone, welcome back to my channel once again. नै आं दिनै morning एकदमबारे रेडि जानानै मोनसे फट'शुट दंमोन ब्राइडेलनि बेयावहायनो थांनो थाखाय रेडि जाबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो आंजों ब्लगाव फैफाबाय थादो जुदि इन्ट्रेस्टेडब्ला ओमफ्राय नायदो नै आङो बिना मेकआपआव आंखौ माबायदि नुदों अब्लाबो अरजाला थांबाय थानोसै नामा होनो बिदिब्ला आंजों लोगोसे फैफाबाय थादो जा सिथर बेरदों आंहा ओमफ्राय आङो मोनफैबाय नै मोनफैनाय लोगो लोगो एकदम मेकआपखौबो स्टार्ट खालामखाबाय मानो होनब्ला आं एसे लेट जाबोदोंमोन नालाय स' मेकआपखौ स्टार्ट खालामखांबाय आरो मेकआपखौ मादि मोनो नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो आरो जुदि सोरबाफोर क्लास लानो इन्टारेस्टेड दङब्ला उदालगुरिनि डिजे टावार हटेलनि अपोजिट साइडआव माने राम मन्दिर खाथिनि गोजौनि बिल्डिंआव निमा इउनिसेक्स सेलन दं बेयाव जइन जाफैनो हागोन आरोखि ओमफ्राय फेसनि मेकआपआथ' अलमस्ट दानानो जाबाय ओमफ्राय गेजेरखिनियाव एसे ब्रेक लाबाय माने साहा मेथाइ जानोसै उदैफोरखौबोथ' एसे बुरजा होनांगौ जायो नालाय ओंखामबो उखैयो आरो आयु मेकआप खालामग्राफोराथ' सिनस्रिनिफ्राय मेगननिफ्राय खर'निफ्राय ओरैबायदि खस्थ' मोनो साजोबो माने ओमफ्राय दायो उदैखौ एसे बुरजा खालामना लानोसै ना मा होनो नैबे रानिनि मामायानो आंखौ मेकआप खालामदों आरो ना मेनका घटवा होनो साब मामानि नामखौ सोरबा जुदि ब्राइडेलनि थाखाय बुक खालामनोबा बुक खालामनो हागोन आरो नाम्बारखौ आं केपसनाव होनो हानाय जागोन मोजां मोनदोंब्ला मेकआपआथ' आंना अलमस्ट दानानो जाबाय ओमफ्राय दायो हेयार स्टाइल खालामसिगोन आरो ना माबायदि मोनो नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय नै हेयार स्टाइलाबो अलमस्ट रेडियानो जाबाय ओमफ्राय जास्ट दायो ड्रेस ड्रेपिंल' दंबावो आरो ना नायलांबाय थादो स' दायो अलमस्ट रेडि जाबाय नै आंखौ दा एकदमबारे हिन्जाव गोदान बायदि नुखाबाय दा ओमफ्राय जायो दायो जास्ट ड्रेस ड्रेपिं खालामसिगोन नै रेडि जाबाय थादों harsa hwoa सोनसे नामा ओमफ्राय जोंना सिंगल फट'शुट लानाया जोब्बाय ओमफ्राय जास्ट दायो ग्रुपनि फट' लाबाय दोङो ओमफ्राय सोर सासेनि ब्राइडआ मोजां जादों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो सनाफोर मिथिनो लुबैयोना बयबो माने एक्साइटेड जायो मिथिनो थाखाय आंनि खामानिया माबायदि जादों बिदि होननानै बेखायनो स' नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थादो बबे मोनसे ब्राइडआ मोजांसिन जादों दे ओमफ्राय जोंना फट'शुटआ जोब्बाय जोबनायनिफ्राय थांनायनि सिगां एसे उदै फुजाखौ खामना लालायनोसै ओमफ्राय सोरनि ब्राइडखौ बांसिन मोजां नांखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिन्थादो ना मा होनो बिदिब्ला आं एसे उदैनि फुजाखौ खालामनानै थांसै ओमफ्राय नै बेयावहाय उदालगुरि मामोनथाय बियो बेयावहाय माने चायखौ बिराद गोथाव मोनो ओमफ्राय चिकेन चावमिन बार्गार पिज्जा ब्रेकफास्ट मोनो आरोना बेखौनो जानानै थांसै दायो नोंसा लोङा रानिया कारेन्टजों फुदुंनायखौ ओमफ्राय नै आङो दिनै ब्लगखौ बेसेबां फोजोबनोसै ओमफ्राय नोंथांमोनाथ' नायनानै सोरबाथ' बरिं जाखासिगोन मानो होनब्ला बिदि देलायनाय गाननाय बहाथो नायबाय थानो ना अब्लाबो आङो जास्ट एसे शेयार खालामबाय आरो ना ओमफ्रायो दिनै जाखिनि एसे नायदों बे भिडिअखौ स' थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल